जियानी से बारेगा कटल सब्जी बारेगा ने लाया मेरे लिए फ्राय खालामगासिनो दङ आङो मानसिफ्रा जा गोथाव गोथाव संजादों गोखा गोखै नुनानै जि जानो लुबैदों आङो बे गोखा गोखै संनायखौ आङो खनसेबो जाफेराखै मालाबा सोरनावबा थांनानै जाहैनांगोन लोगोनाव आं नायदोंबा आं नोंसिनाव मालाबा थांनानै जाहैगोन गोखा गोखैखौ खनसे गनायाव आं थांनो मोनाखै नामाथाय औ खनसेजों लेटजों थांदों दा आं मोनजायाखै आं दा जानो लुबैदों गोखा गोखैखौ टेस्ट खालामनो लुबैदों नेक्स्ट इयारावसो ट्राय खालामनो मोनसिगोन आङो बे इयारावथ' थांबाय गोखा गोखै जानाया आं बे इयारावबो मोनजायाखै नेक्स्ट इयाराव आं सोरनियाव थांनानै बे गोखा गोखैखौ मोनजागोन नेक्स्ट इयारावसो मिथिसिगोन आरो नेक्स्ट इयाराव अबावबाथ' आंबा अबाव थायो लोगोफ्राबा अबाव थायो खिन्थु आङो सोरनिबा लोगो बा गावनि लोगोनियावबाबो आङो बे गोखा गोखैखौ जानो ट्राय खालामगोन आरो नेक्स्ट इयारावहाय बे बोसोरावथ' मोनजाला ओंखाम सायनानै लानोसै आङो सायनायावबो जा टाइम लायो जानोलाय गोथाव टाइम लायो बिथिंहाय आङो नाखौ सेरगासिनो बिलाइखौबो जायोना जाया मिथिया आं बिलाइखौबो होनोसै बयबो गोखा माने 100टा बेसेबां जानांगौमोनलाय 100टा एक मानसिफोरखौ जानायखौ नुनानै जा जानो लुबैदों आङो आंना बे मोनसेल' दङ बायनानैबो लायनो बाबाय आङो दा बेखौनो संगासिनो आङो गथा गथायैनो सायनानै लानोसै ओमफ्राय उनाव सुनोसै बिलाइयावसो एम्फौ थायो बा बिदै थायो बेखौ मोनजाफ्लांबा बिदि गाज्रि जायो मोजां सायनानै जायाबा जों पानि कर्म होनो बेलेगा मा होनो बेखौ मिथिला आङो जोंनि रावनि पानि कर्म होनो ना होना मिथिला बेखौ बैसागुनि गासैबो रंजादों लोगोफोरजों मोसादों जाबथिंदों बयखौबो हापि बैसागु मिस खालामहरनाय थाबाय गोजा गोमो गुफुर आर'नाइजों जा मोजां नुदों मानसिफोरनि मोसानायखौ नायनानै जा गोजोननाय मोनदों बयबो जेन गावनि गाननाय जोमनायखौ लानानै जा मोजां मोनोना संखांबाय आङो जानोसै नै ओमफ्राय बिथिं आङो सामब्राम फानलु हानानै लादों बिथिं दोननानै लानोसै आङो बेखौनो सेफ्लेनोसै मानसिफोरनि गोखा गोखैखौ जा जानो लुगैदोंमोन खिन्थु बेयाव अबाव मोननो नागिरनो गोखा गोखैखौनो जा बुंबाय थाबाय आङो जानो लुगैदोंमोन आङो गोखा गोखै आङो खनसेबो जाफेराखै बिदि 100टा खैतामोनलाय 100टा एक माबानायखौ आरो संनायखौ जाफेराखै नेक्स्ट बोसोरावसो आङो ट्राय खालामनांसिगोन मोना नेक्स्ट इयारावहाय बिराद उखैबाय जानोसै आंना गोखा गोखैया बेसो जाबाय आरो दालि बारा गोथाव मोना आङो बेखायनो दालि गैयाबाबो बे गोरान जानो गोथाव मोनो दुन्दिया जा गोथाव मोनजादों
나 바지. मालाय मानसिफ्रा बैसागुनि बेदर जादों, गोखा गोखै जादों, आंना गैया। बिराद गोथाव जादों। आलु गोसा फानलुआ। ना जाबा सुवा दिगदार जायोना एसे। फानलु भाजी। मानसिफ्रा माजों माजों संजायो, रुनानै जायो ना गोथां जायो मिन्थिया। आं बिलाइखौबो जाबाय आरो। मा गारि फैखो? ना जाबा एसे टाइम लायोना। सामब्रामा
जाखांबाय लानजायाव जा सु थायोना जाखांबाय आङो सुखौ सेफ्लेनां आङो बिदि सेफ्लेनानै गारबोला थाब फिसा मोनजायो बिराद फिसा फिसा सु दंलै नैया गोरनायाव बोरैबा नांथाबाला गैया बासिखौनो हाला माथो जोब्बाय लास्ट खबसे दिनैनि भिडिअआ बिसोरनोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनगोन बाय बाय आं जानाया बेखौनो जादोंमोन नै पानि कलम मा बुङो बेखौ मिन्थिया ना फान्थाव दङ माइरं गोखा गोखैनि जायगायाव आं दिनै बेखौनो जानोसै आं जे जादों बेखौ नै बेनो आरो